हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लादों बे बोसोरनिनो आबुङै दिहुनजानो गोनां समाजारि बर' सावथुननि बागै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो दिनैनिफ्राय 3 बोसोर सिगां 2019 मायथाइयाव गेरेमसा स्टुडिअ'जों प्रडिउस खालामजानाय रान्दिनि मोदै सावथुनखौ बयबो नुखांखाबाय जानांगौ। बे सावथुनखौ दिहुनगिरि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 3 बोसोरनि उनाव दिनै एबा देग्लाय अनजिमा फिल्म प्रडाक्शन बेनारजों फिन खेबसे गोदान आबुं बर' सावथुन दिहुनफिननो थाखाय लाहार फाहार खालामफिनबाय आरो बे सावथुननि मुङानो जादों थैनि गाबा रोखोमसेयानो। बे सावथुनाव बिथांमोनहा सोर सोरखौ फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै लानाय जागोन बेफोरखौ अफिसियेलि खिन्थानानै होथ'नाय जायाखै। बेनिखायनो बे सावथुननि गासै आर्टिस्टफोरखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना साननैसो नेथ'दो। जेब्लानो बे सावथुननि आबुं डिटेल्सखौ मोनगोन अब्लानो फिन खेबसे खिन्थानानै होफिनगोन। बेजों लोगोसे दासिमनि बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।